लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। आसाम पुलिस सेकेन्ड फेज रेलिनि मोनसे नटिस सफैदों, नोंथांमोना नायनो हागोन। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन। दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनि आपडेटआव, बेनो जाबाय 15 डिस्ट्रिक्टनि फैग्रोदोंमोन, दायो रिलिज सोलिगासिनो दं एबा जागोन। दा बेनिफ्राय लोगोफोर नेक्स्टआ जाबाय सेकेन्ड फेज रेलि आरो बे जागोन सेप्तेम्बरावनो जागोन। दा बेनि डेट ओंखारदों आरो बे नटिसआ बेसेबां सैथो बेखौ बुंनो हाथ'वा, नाथाय रिलानो जागोन बादि मोनदों, मानोना बेबायदि नटिस फैबाय थायो। स' बेयाव क'क्राझार बाक्सा थागोन नोंथांमोननि रेलिया, जायफोर क'क्राझार आरो बाक्सा 24 सेप्तेम्बराव जागोन सेकेन्ड फेज रेलिया। दा बेनिफ्राय गोबां डिस्ट्रिक्ट दङ, गासै 15टा दङ। दा बेनि गेजेराव मा दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन बियो रिल जागोन ना फेक जागोन। आं सानदों बे रिलानो जागोन आरो लोगोसे बे नटिसखौ फैदों, सासे लोगोआ हरदों, नोंथांमोना नायनो हागोन। नाथाय अफिसियेल वेबसाइटआव दायो जेबो मोननाय नंथ'वा नोंथांमोना SLPRBआव। दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोनोसै, दंना गैया नोंथांमोना नायदो। आरो एडमिट कार्ड नोंथांमोना दासिमबो डाउनलड खालामाखैबा जायफ्रा फार्स्ट रिलि नोंथांमोना खालामना लादो। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन। दा अफिसियेल वेबसाइटआव फैबाय। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो। दा नोंथांमोना डाउनलड एडमिट कार्डआव थुबानो जाबाय, बेनिफ्राय डाउनलड खालामदो। बेयाव नै लोगोफोर आपडेटआ बे 18निनो दङ, 18 आगष्टनिनो दङ। दा जायफ्रा क'क्राझार बाक्सा नोंथांमोना ट्राइ खालामनानै बाव एडमिट कार्ड दायो जागोन ना जाया डाउनलड, थ' नोंथांमोना ट्राइ खालामनायबानो जाबाय। नाथाय रिलिनि डेट ओंखारबाय मोनसे नटिसनि मथेब्ला नोंथांमोना रिलिखौ होनो मोनसिगोन सेकेन्ड फेजआव। दा बिदिब्ला जों नायनोसै फैदो बे नटिसखौ, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। बेनिफ्राय हानायसेबां शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे बयबो रेडि जानो हायो रिलिनि थाखाय। दायो नै लोगोफोर बेबादि नटिस ओंखारगासिनो दङ, नोंथांमोना मोन्दों जानांगौ। दा बेनिफ्राय नायदो नैबेयाव माखासे डिस्ट्रिक्ट दङ, जेरै नोंथांमोना नुनो मोन्दों कामरुप दङ, बरपेटा, काछार, गलाघाट, लखिमपुर, बाक्सा, बङाइगाव, क'क्राझार, नगाव, डिब्रुगड़, नलबारि, गवालपारा, तिनिसुकिया, माजुलि आरो साउथ सलमारा दङ। दा नोंथांमोननि रेलिया नायदो, नै बेयाव डेट ओंखारदों, PSTआ स्टार्ट जागोन होनना बुंदों कामरुप रुरेलना 9 सेप्तेम्बराव, बेनिफ्राय बरपेटा, काछार, गलाघाटना 13 सेप्तेम्बर, लखिमपुरना 23आव, बेनिफ्राय बाक्सा, बङाइगाव, क'क्राझार, नगावना 24 सेप्तेम्बराव। दा जायफोर बिटिआरनि नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन, बाक्सा आरो क'क्राझार नोंथांमोननि रेलिया 24 सेप्तेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन होननानै बेयाव लिरनाय दङ आरो। दा जानोबो हागौ नोंथांमोना रेडि जादो, आसा खालामो बे रिलानो जागोन। दा बेनिफ्राय डिब्रुगड़ दङ, नलबारि, गवालपारा, तिनिसुकिया बेफोरबायदि दङ डेटआ। दा सेप्तेम्बराव जागोन आरो सेप्तेम्बर, अक्ट'बर, नभेम्बरसिमहालागै दङ। आसा खालामो बे रिलानो जागोन लोगोफोर, मानोना गोबां डेट दङ, थ' बे रिलानो जागोन। दा 15 डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना सेकेन्ड फेजआव थासिगोन आरो फार्स्ट फेजआ दायो सोलिगासिनो दङ, जेनेबा सेप्तेम्बर 1निफ्राय जासिगोन एडमिट कार्ड दायो सोलिगासिनो दङ डाउनलड। दा जेरै उदालगुरि, थ' बेबायदि दङ। नोंथांमोना जायफोर उदालगुरि, दरं, चिरां, थ' नोंथांमोना डाउनलड खालामदो, जायफ्रा खालामाखै दासिमबो। थ' बेबायदि मोनसे नटिस फैदों लोगोफोर, आसा खालामो बे रिलानो जागोन बादि मोनदों। दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। आरो नोंथांमोनाबो गाव गावनि अपिनियनखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरबानो जाबाय, बियो रिल नंगौना नङा। दा नै लोगोफोर बेयाव लिरनाय मथेब्ला रिलानो जागोन बादि मोनदों, दा बेखौ हरनाय जादों आरो नटिस हरनाय जादों। दा आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो बे आपडेटआ 26 आगष्टनि बे नटिसनि डेट मथेब्ला दा नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो रिल जागोन ना जाया। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।